दखान होबाय साना जुनो थाखाय नांगौ आंनो डिग्रिनि सार्टिफिकेट भेरि दायो इउनिभारसिटियाव मोनफैबाय नै थ' गेटआ नैबेनो हेलो लोगोफोर गुड मर्निं वेलकाम बैक टू माय चैनल Gwdan2 Vlog तो लोगोफोर दायो आङो उदालगुरि स्टेशनाव दंफैयो थ' बेक साइडआव नुदों उदालगुरि स्टेशन लिरनाय थ' दायो आं थांनो नागिरदों गुवाहाटीयाव कामाख्यासिम थांगोन थ' मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांगोन आङो थ' गुवाहाटी इउनिभारसिटियाव मानि थाखाय थांगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था स्किप खालामालासिनो होनबानो थ' नुलांजोबगोन मानि थाखाय थांनो नागिरदों थौदो होनबा ना मा होनो चलो कामाख्या स्टेशनाव मोनफैयो जोङो सानैजों नै मोनफैबाय ना थ' दायो कामाख्या स्टेशनाव मोनफैबाय ओमफ्राय दायो बास हमनानै इउनिभारसिटिनि डाइरेक्ट ब्लड लांसै आरो ना थ' नै ओंखारबोबाय मा खालामनो जेव जेव जाव ट्रेन दं थौदो होमबा जों दायो इउनिभारसिटियाव मोनफैबाय नै थ' गेटआ नैबेनो जोङो दायो माने इउनिभारसिटि सिङाव हाबफैबाय आरो ना नैबाव केम्पास लामाजों दा थाबायगासिनो दङ दा मोनहैथ'वाखै माने गेटखौ हाबबाय थ' दायो थांबाय थादों आरो ना थौदो होमबा आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो इउनिभारसिटिखौ माबायदि देखायनोसै आंबो एसे खामानिया थायो थांनोसै ओंखारबाय आरो ना थ' नैबाव माने बायदिसिना हल आरो ना इयो सेमिनार बायदिसिना बैसागु प्रग्राम एबसुनि प्रग्राम बेयाव जायो इउनिभारसिटिनि थ' जों मानो फैदोंमोन होनबा इउनिभारसिटियाव जोङो माने डिग्रिनि सार्टिफिकेट लांनो फैदोंमोन आरो ना BA थार्ड डिग्रिनि थ' बेखौ दा मोनबाय ओमफ्राय दायो जों थांफिननोसै आरो ना नैबेनो नै एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ इउनिभारसिटिनिया सार्टिफिकेट सब मोनजोबगोन आरो ना इयाव थ' नैबे नायना लाबानो जाबाय सार्टिफिकेट कालेक्सन खालामनो हायो इयाव डिग्रिफोरनि बे जाहैबाय आर्ट बिल्डिं गुवाहाटी इउनिभारसिटिनि नैबेबो अफिस अफ दा बांसिन इन्ट्रेन्सआ बेयावनो जायो मास्टार डिग्रिनि एन्ट्रेन्सआ बेयाव जायोनो माने सब आरो स्कलारशिपनि खामानिफोर दंबा बेयो जायो स्कलारशिपनि खामानि आरो ना नायनोसै सिङाव थ' आसामिसखौ फरायदो एसे मानि मुर्तिनि नायदो स्टेचुफोरखौ आर्ट बिल्डिं बेयो नै ब्ल' नैबे नायबानो जाबाय नैबेयो डिपार्टमेन्ट अफ कमिटिया कमार्स टिंनि आरो ना कमार्सफोरनि गोजा बेफोरो KK लाइब्रेरिनि बेयो अफ जुल'जि ओमफ्राय बैयो जाबाय डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजि माने बे गोल्डेन जुबलि सेलेब्रेसन माबा डिपार्टमेन्ट अफ जुल'जिनि आरो ना बेनारमोन 2014-15 बे जाबाय ओमफ्राय फिजिक्सनि डिपार्टमेन्ट बेयो फिजिक्सनि थ' गोबां दं आरो ना थ' दिनै आं माने देखायजोबनो हानाय नङा आङो दिनै माने बे गासिबो डिपार्टमेन्टनिखौ देखायजोबनो हानाय नङा मानो होनबा बहुद दङ ना बहुद डिपार्टमेन्टनि थ' जोङो बेरायजोबासै गासिबो डिपार्टमेन्टआव थ' जों लामा सेर थाबायलांनायनि बे सेराव बेसेबां डिपार्टमेन्ट दं बेखौल' खोन्थाबाय थ' बेखौबो आं हाजोबाखै खोन्थाजोबनो थ' माने इसेबां डिपार्टमेन्टनि दंना ओंखायनो खोन्थाजोबनो हायासै थ' नैबे जाबाय बर' डिपार्टमेन्टनि बियो बर' डिपार्टमेन्टनि बेनो लास्ट आरो गेट सेरनि ओरै ओंखारलांसै जोङो दा गेटजों थ' ओमफ्राय नैबेयो टिकर पार्क मोनियो टिकर पार्क फिसा मोनियो ओमफ्राय दा अपेनिं खालामाखै बन्द' खालामनानै दोनदो आरो ना खुलियाखै गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फैनानै नैबे माबायाव हाबफैदो आरो ना डिकेथलनाव थ' इउनिभारसिटियाव मानो फैदोंमोन आं बेखौ खोन्थाखाबाय डिग्रिनि सार्टिफिकेट लांनो फैदोंमोन थ' ओमफ्राय दायो नैबे डिकेथलन स्पर्ट्स फर अलनि माबायाव हाबसै आरो ना डिकेथलनाव थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मा नुयो मा नुवा स्पर्ट्सनि माल मोनजोबो इयाव सब साइकेल नांगौबा नै अला साइकेलफोरा बिराद बरिया दं नै फसन जालायबाय आं गंसेसो लानो बेखौ ब्लेक कालारनिखौ दाथ' मा खालामनो आरो गोजानसो नालाय लांनोबो एसे प्रब्लेम जायो नैफोराव दं नै
मावो बेफोर जाबाय नैबे रानिं दैयाव मा नांगौ मोनजोबगोन आरो ना सब बेयाव स्पर्ट्सनि माल मोनजोबो गथाय मा नांगौ नाङा सब मोनजोबगोन डाम्बेलफोर दंजोबो बेयाव नैबे ओमफ्राय नैबेखौसो नांगौमोन आंनो बक्सिं ग्लभ सिगां बायबाय थानो नागिरदोंमोन फैनाय जायाखै दासो नै गथाय स्पर्ट्सनि माल मोनजोबगोन आरो ना बेफोराव मा नांगौ थांनोसै आरो ना ज' जाबाय जोंना मा नांगौ मा नाङा क्लियार जाजोब्बाय आरो दिनै थ' दायो थांनोसै दायो जाजोब्बाय नालाय थ' जों दायो थांनोसै दिक'लेनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट जों दायो थांनोसै ट्रेन स्टेसनाव थांनोसै आरो ना ट्रेनजोंसो फैदों नालाय ओमफ्राय जों थांफिननोसै थ' गाइस दायो जोङो कामाख्या स्टेसनाव मोनफैफिनबाय इउनिभारसिटिनिफ्राय दिक'लेन थांबाय इउनिभारसिटि थांबाय फैबाय थ' इउनिभारसिटियाव मानि थाखाय फैनाया नैबे डिग्रिनि सार्टिफिकेट होननाया नैबेनिमोन आरो ना थ' माने गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय पास आउट खालामनानै एप्लाइ खालामनायाव लांफैबाय आरो गुवाहाटि इउनिभारसिटियाव लांफैबाय डिग्रिनिमोन आरो बेनो बेखौनो लांनो फैदोंमोन थ' दिनै भिडिअआ बिसेनोसै बाय बाय आङो डिग्रिनि सार्टिफिकेटखौ मानि थाखाय लांफैदों मिथिगौ ना दायो आं साना दखान होबाय साना जुनो थाखाय नांगौ आंनो डिग्रिनि सार्टिफिकेटखौ ओरैबायदि दखान होबाय साना जुनो थाखाय नांगौ आंनो डिग्रिनि सार्टिफिकेटखौ ओरैबायदि नहीं कहाँ से आते हैं जी दे